मानसि दासि बुंखौ होदों दे इसोरा जोंनो मानसि दासि होनबा सोरबा सासेखौ सिथारनायखौनो बुङा नङा होनबा गावखौ सिथारनानै लानायाबोथ' मानसि सिथारनाय जाहैबाय नङासै फंसे बाथ्रा आङो बुङो जे जोङो जोंनि हां नङाथ' बे जोंनि हां नङा इसोरनिफ्राय फैनाय हांसो आदमखौ सृष्टि खालामदों आदमखौ दादों बियो दानानै बियो दोननो बुंदों बे गोथैसो जेबो गैया दं दादों आखाइ होदों बेनो आथिं होदों बेनो गासिबो खालामजोबदों खिन्थु नुबाय बे गोथैसो जेबो गैया बेनाव गोथैसो दादों गोथैसो नाथाय बेखौ माबोरै गोथां खालामखो हां गोनां माबोरै जाखो बेलाय आरो जाहोन गोनां माबोरै जाखो बेलाय बाइबेलानो खोन्थादों बे इसोरा गावनि हांखौ सुनानै होदोंमोन आरो बे हाङासो दिनै जोंखौहाय मा खालामदोंनो गोथां खालामदों